हादान सिफायदों होननानै बिटिसिआवहाय ना बे जोंनि थाखाय थारैनो मोनसे गोमोथाव बाथ्रा जादों मोनसे साननो गोनां बाथ्रा जादों आरो बेवहाय गोबां माखासे माने नायबिजिरनांगौनि दरखार जादों जोङो स्पष्ट भाबै जोंनि बिटिसिनि चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों बे सरासनस्रायै सोरबा सादा बुसा आइ आफा रायजो राजाफ्रा गोसो जानानै हादान एवफैनानै हाग्राखौ फोजोबस्रांनाय आरो बेवहाय हा दखल खालामनायनिल' बाथ्रा नङा बेयाव मोनसे माने गोथौ राजखान्थियारि माने खैसार दङ माखासे पलिटिकेल कनस्पिरेसि बाव दङ सोरबा मोनसे पलिटिकेल पार्टिया बेबायदि बाहेरानिफ्राय 500-600 जन मानसिखौ अर्गेनाइज खालामनानै मोनसे जायगायाव एखे दिनावनो हाग्रा एवस्रां होनायनि बेबायदि अभियानखौ खालामनानै बिटिसि ओनसोलनि हाग्राखौ फोजोबनायनि मोनसे हाबाफारिखौ लादों आरो बेजोंनो बिटिसि ओनसोलाव मोनसे गुबुंले थासारि लाबोनानै गावजों गावनि गेजेराव माने मोनसे गिथाव बाथाव थासारि सोमजिहोनायनि बे कनस्पिरेसिखौ खालामबाय थादों बे जिनिसखौ जों नुदों जे 500-600 जन मानसिया बबेनिफ्राय फैनानै हाग्रा एवदों बिथांमोनखौ निस्सय सोरबा लाबोदों सोरबा लाबोग्रा दं सोरबा थुनजुलायग्रा दं खिथुआव सोरबा बिथांमोनखौ थानानै बोलो होग्रा नारखोग्रा निस्सय दं आरो बे रावबो जानो हाया राजनैतिक दलफोरनि बादै रावबो जानो हाया दा बबे शक्तिया बबे आफादा बबे राजनैतिक दला बेजों लोब्बा दङ आंनि मथे बेखौ गोथौयै नायबिजिरनांगौनि दरखारा दं जोङो जेखि जाया मानो हाग्राखौ खुनु प्रकारै जोङो एवनानै गोदानै न' लुनानै थानाय हा आवग्रिनाय बेखौ जों लायहोनो हाया बे रायमना नेसनेल पार्क सिखोना जोहोलाव नेसनेल पार्कखौ जोङो एक इन्सिबो हा दखल खालामग्रा मानसिफोरनि आखायाव जाहाथे थाङा बेनि थाखाय बिटिसि सरकारा गोख्रों आखाइजों जोङो होबथानायनि राहा लामाखौ जों लाबाय आरो बेवहाय खुनु सोरबा राजनैतिक दलनि बबेबा संगठननि थुनजुलायनायाव हाग्रा सिफायनायनि जे अभियान बेखौ जों माब्लाबाबो जाफुंहोनाय नङा जों बेखौ होबथागोन जेरैखिजाया जोंनि हाग्राखौ जोंनि सम्पदखौ जों रैखा खालामगोन आरो जायफ्रा हाग्रा एवनायजों सोमोन्दो दं आं बिथांमोनखौबो खावलायगोन बबे जायगानिफ्राय फैनानै बिथांमोनहा हाग्रा एवदों बिथांमोनहा गोख्रैयैनो गावबागाव जायगायाव गिदिंनानै थांफिननांगोन गासैबो हाग्रा एवनायनि जे लाहार फाहार बेखौ बन्द' खालामनांगोन आरो बिथांमोनहा गाव गावनि गामिफ्राव गाव गावनि ओनसोलफ्राव थांनानै निगाजि भाबै जाहाथे रायजो जाहैनाय गावनाव जे दं गावनि हा हुआव मावै दाङै जानाय बेबायदि सानस्रिजों खामानि मावहैयो आरो बाव हाग्रा सिफायनायनि थाखाय बिथांमोनहा जुदि जुजिबाय थायोबा बेवहाय बिथांमोनहा गोबां खहा दं आरो बे माब्लाबाबो जाफुंनाय नङा बे जों बेखौ माब्लाबाबो जाहोनाय नङा बयबो जों खौसेयै सरकाराव थायै जेसेबां दल संगठन आफादफोर दं रायजो राजाफोर दं बिटिसि ओनसोलनि आइ आफा बयबो सब जाथि जनगोष्ठीफ्रानो खौसे जानानै जों हाग्राखौ रैखा खालामनांगोन बेनि थाखायसो जोङो दा खौसे खामानि मावनांगोन लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि प्रसासन फरेस्ट बिभाग आयेन कानुन जे दङ बेखौ गासैखौबो गोख्रों खालामजोबनानै हाग्राखौ रैखा खालामनायनि हाबाफारिखौ जों दा लागोन आरो बेवहाय जों आगानसेबो फावसायनाय गैया।